गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। थाम्बनेलाव आङो जोंनि बर' हारिनि सासे आर्मि अफिसारनि फट' होदों। बेनि साखाथियाव सासे बिनानाव आरो मोनसे फट'आ सासे सिख्लानि सिंगेल फट'। बे आर्मि अफिसारनि साखाथियाव थानाय आरो सिंगेल होनाय फट', बे मोननै फट'आ सासेयानो। बे भिडिअ'नि गेजेरजों आङो नोंथांमोननो गोबां बाथ्रा खोन्थानो थांगासिनो दङ। भिडिअ'खौ जोबजासिम नायलां आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। फंबाय आरो बिनानावमोन, बिमा बिफाया नोंसोरनो रां रुफा थाखा फैसासो होगोन आरो स्कुलाव कलेजाव फोरोंगिरि लेक्सारारा नोंसोरनो बर्डआव लिरनानै फोरोंनानैसो होगोन। फोरोंगिरि आरो लेक्सारार फोरोंनायखौ सोलोंनांगौ खामानिया जोंनि, गोसोआव लानांगौ खामानिया जोंनि। फोरोंगिरि लेक्सारारा जोंनि माथायाव नोंसोरो गोसोआव ला होननानै सोना होनो हानाय नङा। जोङो सोलोंनो गोसो गैयाब्ला, जोङो सोलोंनो गोसो थायोब्ला जोङो फोरोंगिरि आरो लेक्सारारनि फोरोंनायखौ जोङो जोंनि ब्रेनाव सोनानै जोङो गोसोआव लानो हागोन। जोङो जोंनि जिबनखौ, जोंनि लाइफखौ जोंसो दानांगोन। जों दानांगोन ना दानाङा? फोरोंगिरि लेक्सारारा जोंनि लाइफखौ दाना होनो हानाय नङा। जोङो बिसोरनिफ्राय सोलोंनानै जों जोंनि लाइफखौ दानांगोन। दा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना माखासेया सानफ्रोमबो सोरबा सिख्ला इउटुबारनियावबो आंखौ लानानै कमेन्ट खालामहरो। बेनिफ्राय आंनि इउटुब भिडिअ'आवबो सोरबा सिख्लाखौ लानानै कमेन्ट खालामहरो, सोंहरो। दा नोंसोरबो फंबाय बिनानावमोन बेफोरबायदि कमेन्ट खालामनानै सोंहरोब्ला भिडिअ बानायग्रायाबो बेखौनो लानानै भिडिअ बानायगोन। आं दा नोंसोरखौसो गाज्रि बुंगोन ना बै भिडिअ बानायग्राखौसो गाज्रि बुंगोन? दाखालि बावै आङो सासे सिख्लाखौ फनाव रायहरदों। भिडिअ बानायनो जायगा मोनाखै, इउटुब बानायनो जायगा मोनाखै, गामियाव थानानै न'आव थानानै एसेबां आलादा आलादा रोखोमनि भिडिअ बानायनो हायो, नाथाय भिडिअ बानायनोनो रोङा। नंगौना नङा? दिनै जोङो सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव सोरबा सिख्लानि बायदिसिना सावराय जोङो दान्थे बिदान्थे खालामबाय थायोब्ला बेसेबां गाज्रि नुगोन। आं गोदोबो रावजोंबो नांलायनो गोसो गैयामोन, नाथाय आङो सैथो बाथ्राखौ सोरनियावबा सोङोब्ला बेयावबो सोरबा इउटुबार ओंखारो आंजों नांग्रा, आरो सोरबा पाब्लिकआव गथ'फोरा सोरबा इउटुबारनियाव बायदिसिना सोंहरो, बेनिबो एन्सार होनो रोङा। थाङै थाङै आङो नांलायग्रासो जाहैनो गोनां जादों इउटुबाव। आं गावखौनो लाजियो। गुबुना आंनि खामानिखौ मोजां मोना, बेनिफ्राय सोरबाया आरो बाथ्रा बुंनो रोङा, बेयावहाय गोबां नांलायनो गोनां जादों। आं गावखौनो बोरैबा मोनो। बेसेबांबा गाज्रि नुयो दान्थे बिदान्थे खालामलायबाय थायोब्ला। नंगौना नङा? फंबायमोन, दिनै दुनियानि मानसिया टाइमखौ ओरैबायदि सानै खामानि मावदों। दिनै जोङो आंनि थाखाय फंबायमोन, आदा नोंनि बाजैया बबेनि, आदा उमुखखौ लादो, बेफोरखौ मानो साननो गोनां? दिनै आं फंबाय आरो बिनानावमोन नोंसोरखौ नुनानै जोबोद दुखु मोनो। नोंसोर सानदुं गोसायाव पुलिस साख्रि मावनो थाखाय थैखो दै खालामदों, फुंनि सानफुनि मोनानि खारदों, खारै बोलो गैला, मोजां मोनजायाखै, थाखा फैसा गैया, आथिं सानाय जालांदों, मोजां प्रटिन बुस्थु मोनजायाखै, सानाय जागोन, बोलो गैयै जालांगोन। इनार्जिया बोरै रिकभार जागोन? नों मोजां जानो हायाब्ला, लोंनो हायाब्ला, मोजां रेस्ट मोनाब्ला, थाखा फैसाथ' नांगोन। आं नोंसोरखौ नुनानै दुखु मोनो। जोंनि समाव जों जेब्ला खारदोंमोन, 6 जन खारदोंमोन फिल्डआव, 6 जनबो साख्रि मोनलांजोबदो। दिनै नोंसोरनि दिनाव 100 जन 50 जन खारदो, साख्रिखौ मोनगोन 100 जनाव सासे। नोंसोरनि दिनाव बेफोरखौ नुनानै दुखु मोनो फंबायमोन। नाथाय नोंसोरो सानफ्रोमबो आदानि बाजै नों उमुखजों जुलि जादो, नों उमुखखौ लादो, नोंसोर बेयावसो दिन हगार हरदो। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जों बर' होननानै सानफ्रोमबो होख्रावलायबाय थादो, होसिख्रावलायबाय थादो। गोबां गिदिर गिदिर जब ओंखारगोन, साख्रि ओंखारगोन। दाखालि बावै मडेल कलेजाव बेसेबांबा साख्रि ओंखारलांबाय, सेन्ट्रेल मडेल कलेजाव बेसेबांबा गुबुन हारिनि मानसिया मालाय एसिस्टेन्ट प्रफेसार जालांजोब्बाय। जोंनि बर'आ
जों सानफ्रोमबो दान्थे बिदान्थे उन्दै गिदिरनिफ्राय लानानै गिदिर गिदिराबो सानफ्रोमबो नांलायगासिनो दङ। नाथाय फिउचाराव उन्दै उन्दै दानि गथ'फोरा थाखा फैसा गोनांनि न'खरनि गथ'फोराबो मोजां फरायाब्ला आरो गैयिनियाथ' गैयि बुंनो नांखाला, फरायनो हाखायाब्ला थाखा फैसानि थाखाय मोजां मोजां न'खरनि गथ'फोराबो 100 जोनाव सानैयाल' मोजां जायोब्ला मोजां मोजां न'खरनि गथ'फोराबो मोजां जाजोबाखै। आंजो दङ, बिमा बिफायानो बुङो आं दिनै आंनि साख्रिया बेफोरबायदि फंबाय, खिन्थु आंनि फिसाखौ आं मोजां खालामनो हायाखै। गावसोरनो दुखु फोरमायो। बेसेबा गिदिर साख्रि मावनाय बिफायानो फिसानि थाखाय दुखु फोरमायो आंनि सिगाङाव, आंनि फिसाखौ आं मोजांखौनो खालामनो हायासै फंबाय, मा जागोन? जोबोद दुखु मोनो होनना बुङो। अब्ला मोजां मोजां न'खरनि फिसायाबो मोजां जायाब्ला गोरिबनि न'खरनिया आरो साबेसेया मोजां जागोन? दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जों बर' होनना होख्रावगासिनो दङ, नांगासिनो दङ जोङो। नाथाय इसेबां गिदिर गिदिर जब ओंखारगोन, साख्रि ओंखारगोन, सोर लागोन? गुबुन हारिनिया लाजोबगोन। फोरोंजादो फंबायमोन नोंसोरो गुबुन हारिनि एसिस्टेन्ट प्रफेसारफोरजों। बैफोर एसिस्टेन्ट प्रफेसारा बर' हारिनि जानायमोनब्ला मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव इंलिसाव, मेथ्सआव बायदिसिना बायदिसिना साबजेक्टआव एसेबाबोथ' सापर्ट मोनगौमोन। गुबुन हारिनिया जोंखौ सापर्ट खालामगोन। सहसाव खालामनाय नङा, सहसाव खालामनाय नङा। अब्ला सोर लागोन? बेफोराव सम दा हगार फंबायमोन। नोंसोरनि जिबनखौ नोंसोरसो दानांगोन, नोंसोरनि जिबनखौ रावबो दाना होनाय नङा। आं दा जोबनायाव बेखौनो खोन्थानायदों नोंथांमोननो, दाखालि बावै जोंनि बर' हारिनिफ्राय नावकाटा जाब्रांफारा गामिनिफ्राय आंनि बयसजों समान समान इण्डियान आर्मियाव जिडिआव साख्रि मावै मावै अफिसार जानो हालांबाय। बेनि साखाथियाव थानाया बेनि बिनानाव। खोनासं, आं खोन्थागासिनो दङ। बे बिनानावाबो डिब्रुगड़ मेडिकेल कलेजाव डक्टर फरायनानै फैखांबाय। बेनिफ्राय आरो दाबो बिनानावा थांनाय समाव गुवाहाटीयाव खामानि मावबाय दंमोन मेडिकेलाव। बेनिफ्राय दा आरो बिनानावा गुबुन जायगायाव फरायनो थांबावबाय। बे बिनानावा आरो बे बिनानावा, बे आं फट' होदों ना, बे बिनानावा आंजों आं मोनसे पएम बानायदोंमोन ना, नोंखौल', फुंबिलिनि समाव बेफोरबायदि होननाय मोनसे पएम खन्थाइ आङो शुटिं खालामदोंमोन ना आर्मिनि ड्रेस गाननानै। बे सिख्लाया आं थाम्बनेइलाव होनाया बे आर्मि अफिसारनि बिनानाव। बेसेबां गोग्गाथाव। बिसोरनिया आं बुंनो मोना, बिफा गैया, बिमा दङ, बिब' दङ। दाखालि बावै नोंथांमोना भिडिअफोराव नुदों खोमा। बिब' दङ, बिनानाव दङ, बिमा दङ। आरो दिनै बे आंनि लोगो बयसनि समान समान दिनै अफिसार जाबाय, साहाब जाबाय। बेबो दिनै नाजानायजों आर्मि अफिसार जाबाय। आरो बेनि बिनानावाबो डक्टर, बेनि बिनानावाबो। अब्ला जेसेबां खस्थ' खालामदों, बिफा गैया, बिमा सासेल', बेसेबां खस्थ' खालामदों आं मिथिगौ। बे बिनानावनि गासै जाथायखौ आं मिथिगौ, बेसेबां खस्थ' खालामोमोन थाखा फैसानि थाखाय। बिदाया बेसेबां बिनानावनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामो बिदाया, थाखा फैसा नांगौ डक्टर फरायनायाव। दिनै बिदायाबो साक्सेस जाबावबाय आरो बिनानावाबो साक्सेसबाव। दिनै बेसेबां मोजां जोंनि बर' हारिनि गेजेराव। गोग्गाथाव नंगौना नङा? गोग्गाथाव ना? जेब्ला बेनि बिदाया अफिसार ट्रेनिं जादोंमोन अब्लानो आं खबर मोनदों। बिनानावा होनदों आंखौ, आदाया आर्मि अफिसार जाबाय, ट्रेनिंआव थांबाय। गुड। अब्ला फंबाय बिनानावमोन, जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां आर्मि अफिसार खम। मणिपुरि, मिज'राम, साउथनि भगबान, बिसोरल' गोजा। एसामिस हारसाफोराबो गोबां दङ, पाठसालानिफ्रायबो आर्मि अफिसार दङ। नाथाय जोंनि बर'फोरा गैया। जोबोर गोजोननाय मोनदों आं, जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे आर्मि अफिसार ओंखारबावबाय। जोबोर गोजोननाय मोनदों। बे सासे सानैजों जेबो जानाय नङा फंबाय बिनानावमोन। गोबां नांगौ जोंनो, गोबां नांगौ। साब्रै साबाजों जेबो जानाय नङा, गोबां नांगौ जोंनो। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।